Friday दिनै जोङो मा जाबाय जेनेरेल हिसाबै ना जों बेखौ खुलुमबाय आराधना खालामबाय ना बेनिखायनो जोङो बे संसाराव जेसे दिन थागोन एसे दिन बेखौ जोङो फोथायनायजों जोङो दिनै थाबायलांनि बिदिनो जों बरसा खालामलांनि आर'जआव जों नांथाबलांनि बे जोंखौ दैदेनलांगोन आरो जोंखौ फोरोंलांबाय थागोन आरो जोंखौ मा खालामगोन लुखांलांबाय थागोन मानोना जोङो बेखौ मानिनायजों जोंहा लुखांजानाय दङ जों बेखौ अननायजों जोंहा बोर मोननाय दङ जों माबायदि अननांगोन जिसुआ जोंखौ जेरै अनदों बेबायदि अननांगोन मानोना बोसोना बुंदों मोनसे बोसोन फरायनि ना माथाइनि 22 ना माथाइनि 22 37 जों फरायनि माथाइ 22 मा बुंदों जिसुआ बुंफिनबाय नोङो नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै जिउजों आरो नोंनि गासै हानायमानिजों नोंनि फोरबो इसोरखौ अन बेनो देरसिन आरो सिगांनि थोननाय नांदों बेनो देरसिन आरो सिगांनि थोननाय अब्ला जों बे जिसुखौ अननो नांगोन गोसोजों हानायमानिजों आरो जिउजों गोसो मोदोम जिउ होनानै जुदि जोङो अनोब्ला बे इसोरा जोंखौ निस्सय आद्रि खालामनाय नङा बोखांगोन कि बोखांगोन जोंनो नांगौबायदि बोरखौ होगोन कि होगोन आरो जोङो बोरजों सुफुंजागोन जों बेनि बोरखौ नेनानै जुदि थायोब्ला बे जोंनो होफैगोन जोङो जेब्ला जोंनि हानि देहाया रुंसारि जालांगोन बे जोंनि मावनायनि सायाव खिरखि लानानै फैगोन मुकुट लानानै फैगोन आरो बे मुकुटखौ बे जों हमहोगोन माब्ला जेब्ला जोबनाय दिनाव ना बिसारनि उनाव बे जोंनो बे मालाखौ बे खिरखिखौ होगोन ओंखायनो जोङो बोसोरफ्रोमबो बे गुड फ्राइडेखौ पालन खालामनायजों लोगोसे जिउ जों सिरिमोननि जों गावखौ दांग्रोमनि जों बहा दङ जोंखौ आनजाद नायनो थिनदों फरिखा खालामदों मा दं नों मा मावदों फरिखा खालाम गावबागाव गोसोखौ फरिखा खालाम गावबागाव गोसोखौ गावबागाव मिथिगौ ना मिथिना मिथिया मिथियो दा जोङो फरायनि 2 Korinथिया 13 पासफोरखौ जों फरायनि जोंखौ फरिखा खालामनो थिनदों जों बहा दङ सिखाव खावनायाव दङ ना अलसिया जानानै दङ ना खुलुमनायाव थिग दङ जों बहाय नायब्ला मोननो हायो ना जोङो फरायनि ना 2 Korinथिया 13 पासावहाय मा होनदों गाव गावखौ आनजाद नायदो नोंसोर फोथायनायाव दंना गैया गाव गावखौ बिजिरदो नोंसोर गाव गावनो मिथिया जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनो दङ होननानै नोंसोरनो दं होननानै नों गावखौ मिथिया ओंखायनो जों आनजाद नायनांगौ गावखौ दांग्रोमनांगौ जोङो बे संसाराव थाबायब्ला बे संसाराव जेसे दिन थागोन एसे दिन गावखौ आनजाद नायै जों इसोर खुलुमनायाव आवगायलांनांगौ जिसुखौ खुलुमनायाव आवगायलांनांगौ बिनि मावनायखौ जोङो फल' खालामनांगौ थोननायखौ मानिनो जोङो सोलोंलांनांगौ अब्ला जोङो दिनै इसोरनि बोरजों सुफुंजागोन इसोरा गेदेर बोर होगोन आरो दिनै बे समाव इसोरा बोरखौ लाबोबाय ओंखायनो हामबायनाय थाबाय बे बाइकखौ बेयावनो दोनबाय जों बयबो गसंनि आं गसंनानै इसोराव प्रार्थना खालामनि बे इसोरनि बोलोआ जोंनाव थाथों इसोरनि जिउआ जोंनाव थाथों आरो जोङो जिसुखौ जेब्लायबो मान होनो गोरों जालांथों जोङो डाबल बेखौ क्रुसाव होनानै मानसिफोर सिगाङाव अपमान जेन' खालामो ओरैबायदि मानसिफोर दङ गिर्जायाव हाबो फैयो थाङो खिन्थु मानसिफोरनि गेजेराव जौ लोंनानै अपमान खालामो बाजेट अपमान खालामो होमबा बे ख्रिस्टियाननि आखु नामा ख्रिस्टियाननि आखु नङा अपमान खालामनाय जायो गले गले क्रुसाव दोनथाबनाय जायो होनना बुंदों बाइबेला जुदि नोङो बानजायसेयावबो जुदि लायालासे नोङो जेखौ हामा बे खामानिखौ मावहैयोब्ला बे क्रुसाव दोनथाबनायनि समान नोंना नङा ओंखायनो फै जों गावखौ आनजाद नायनि गावखौ दांग्रोमनि दिनै बै समावहाय रम नोगोराव जिसुखौ दिनै हमनानै क्रुसाव दोनथाबदों ना दा जोङो रम नोगोरनि मानसि नङा नङा खिन्थु जोङो दिनै जोंनि आखल आखुजों जोंनि स्वभाबजों जों बेखौ क्रुसाव दोनथाबबायदों नामा बेखौ जों दांग्रोमनि क्षमा लानि जिसुनाव क्षमा बिदो आरो बे क्षमा होगोन आरो जोङो आत्माजों थाबैनो जों आवगायलांनो जों बोलोफोरानि फोरखौ हामबायनि जों आरज खालामनि Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, sini masa kita selasa dari orang ini mana di bawah kita apa. Dan lepas berapa apa, jadi besar dan lama tu apa. Jadi besar masih ada di sini dari baik apa. Ada baik pada yang mana. Jadi apa tu berada dan kau tidak boleh dapat mengambil lagi macam apa. Jadi benar apa itu. Suci yang apa itu. Suci yang mauder, suci yang acuran. Anak ini dengan suci apa sah. Kaina nak apa apa. Rishiara masikara badara sifatna Jesus masagna Jesus blessing from him hallelujah धन्यवाद
Hare Thank you, Lord. Apa yang semua ini? Jangan nak hamil apa yang kita capai sekarang. Jiwa belum lagi. Mana dia belum lagi. Awak belum lagi. Dhanyawad. Hari Shirabas. Iya. Dhanyawad. Hari itu. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise.